बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे गिदिर थिरांथा गोजौसिन बिजिरसालिया सिबिग्रा थावनि आयेनजों सोमोन्दो थानाय केसफोरनि सोमोन्दै मोनसे गिदिर थिरांथा होदों थानसालि मस्जिद एबा जायखिजाया धोरोम सिबिग्रा जायगानि सोमोन्दै जेबो गोदान केसनि सायाव खामानि मावनाय जानाय नङा बिजिरसालिया बेखौ रोखा खालामदों दि गोजौसिन बिजिरसालियाव जेब्लासिम सिबिग्रा थावनि आयेननि सायाव गसरा पेन्डिं जानानै थागोन अब्लासिम हादरनि जायखिजाया बिजिरसालियाव जेबो गोदान गसर थिसननाय जानाय नङा बेजों लोगोसेनो बिजिरसालिया गासैबो गाहाय बिजिरसालिफोरखौ मस्जिदफोरनि जरिबजों सोमोन्दो थानाय केसफोरखौ आनजाद नायनो एबा बेफोरबायदि आयदाफोराव जेबो बिथोन होनो नाङा होननानैबो बिथोन होदों गोजौसिन बिजिरसालिनि बिथोना बै समाव फैदोंमोन जेब्ला बियो 1991 मायथाइनि आयेननि संबिजिरखौ फेरफाथिनानै आर'जलाइनि मोनसे हानजाखौ खोनासंगासिनो दंमोन चीफ जास्टिस अफ इन्डियानि दैदेननायाव मोनसे बेन्चआ फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव गासै हादोराव धोरोमारि थावनिफोरजों सोमोन्दो थानाय मोन 18 केसफोरा बिजिरसालिफोराव गोग्लैसोनानै एबा पेन्डिं जानानै दङ बेनिखायनो जेब्लासिम गोजौसिन बिजिरसालिया बेफोर आयदाफोराव थिरांथा होआ अब्लासिम गोदान गसर थिसननाय जानाय नङा होननानै बुंथिदों चीफ जास्टिस अफ इन्डियाया बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे गिदिर थिरांथा गोजौसिन बिजिरसालिया सिबिग्रा थावनि आयेनजों सोमोन्दो थानाय केसफोरनि सोमोन्दै मोनसे गिदिर थिरांथा होदों थानसालि मस्जिद एबा जायखिजाया धोरोम सिबिग्रा जायगानि सोमोन्दै जेबो गोदान केसनि सायाव खामानि मावनाय जानाय नङा बिजिरसालिया बेखौ रोखा खालामदों दि गोजौसिन बिजिरसालियाव जेब्लासिम सिबिग्रा थावनि आयेननि सायाव गसरा पेन्डिं जानानै थागोन अब्लासिम हादरनि जायखिजाया बिजिरसालियाव जेबो गोदान गसर थिसननाय जानाय नङा बेजों लोगोसेनो बिजिरसालिया गासैबो गाहाय बिजिरसालिफोरखौ मस्जिदफोरनि जरिबजों सोमोन्दो थानाय केसफोरखौ आनजाद नायनो एबा बेफोरबायदि आयदाफोराव जेबो बिथोन होनो नाङा होननानैबो बिथोन होदों गोजौसिन बिजिरसालिनि बिथोना बै समाव फैदोंमोन जेब्ला बियो 1991 मायथाइनि आयेननि संबिजिरखौ फेरफाथिनानै आर'जलाइनि मोनसे हानजाखौ खोनासंगासिनो दंमोन चीफ जास्टिस अफ इन्डियानि दैदेननायाव मोनसे बेन्चआ फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव गासै हादोराव धोरोमारि थावनिफोरजों सोमोन्दो थानाय मोन 18 केसफोरा बिजिरसालिफोराव गोग्लैसोनानै एबा पेन्डिं जानानै दङ बेनिखायनो जेब्लासिम गोजौसिन बिजिरसालिया बेफोर आयदाफोराव थिरांथा होआ अब्लासिम गोदान गसर थिसननाय जानाय नङा होननानै बुंथिदों चीफ जास्टिस अफ इन्डियाया